जाथ'वाखै औ दान्दिसे लाइटसो बहायबाय बेस्थ' दासै सेब नङा नाम्बार ना सेब हुआ नाम्बार ध्यान है আহিব অলপ পিছতে কামটো শেষ হ'লে আহিব মাটিৰ কামবিলাক কেনেকুৱা কৰে শিকাব বোলে তাত আজি শিকাব সেইকাৰণে মাতছে তাত ক'ত এই হ'ব মিটিংটো কমিউনিটি হলত হ'ব না আচ্ছা मुझको मैसेज करे कमेंट যাওক নহ'লে তাতে লগ অমুছে वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय दसे टाइम पास लाइभआव थानोसै ओमफ्राय आङो दंफैयो ओरैनो बाजाराव आरो गामिनि बाजारावहाय दखानावहाय ओमफ्राय जास्ट ओरैनो लाइभआव थानोसै आरो ना जेबोथ' इम्परटेन्ट नङा थेवबो आरो ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर दसे ओमफ्राय तामिला जांख्रिथायनि थैसोमाव शुटिं खालामनायाव लानायनिसै दे बै सालथावआ नेगेटिभ बुजिनाङा आरो मथा मथि जांख्रिथायनि थैसोम फिल्मखौहाय जेब्ला शुटिं खालामदोंमोन ना नैबे समावहाय ओरैनो लोगोफोर दंमोन नालाय गोबाङैनो ब्रादारमोन बेयावहाय दैनायनि आरो बै सालथावआ ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर ओरैनो जास्ट तामिल दोननोहाय जेबो माबा गैयिखाय बेखौनो लागाव हरदों आङो ओमफ्राय ओरैनो दखानावहाय दसे जिरायलाबायबाय जेरावबो थांनाय जायाखै दिनै दा बेलासिफ्राव नायनि र' ओमफ्राय एसे बेस्थ'मोन ना न'आव बेखायनो आं जेरावबो थांनाय जायाखै आरो दा बेनिखायनो आरो मा ओंख्रि जाबोखो आजो ओंख्रिया जाथ'वाखैनो ए ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय दखाना होगासिनो सोलिगासिनो दखानाथ' बिदिनो ओरैनो बाहेरायाव थांनांगौ जायोना दखानाव बिदिनो सोलाबा बाजारनि बांसिन फिनाय जाबाय थैंक यू मतलब क्या होता है ओमफ्राय लोगोफोर दे कमेन्ट खालामनो हागोन एसे जास्ट जित बर' थैंक यू मतलब क्या होता है होनदों सोरनि गारि जायाखौ गं खाथिनो दाख्लै भइस सिलेन्सार पाइप हास'ना सालाया बायदिसो जाबाय गारिया ने एसे डाउन जाफिनबायगोनलै ने बि भइसआ मा एसे डाउन जाफिनबाय नामा होबाय थायोरा होगासिनो नुथाराखै थारमाने बि भइसनि नै माबाखौ दाख्लै हगारदोंलाय फाग्ला बानायखायोलै बिदि गारि गोदान बायनानै लाबोदोरा टिभिएस माबा गारि फिसाया ओमफ्राय होदों साखावनाया दे लोगोफोर कमेन्ट खालाम दसे रायज्लायनो लुबैदोंलै मारै दंलायो अबेनिफ्राय अयथासार गोबां दं मानसियालाय कमेन्ट खालामाखै सिरिल' थालादों दखानावसो दङलै दखानाव दिनै एकदमबारे मानसियानो गैथ'वा नै गाबोनसो जागोन नालाय बाजारा दिनैथ' आमथेखा बाजारसोमोन ओमफ्राय दा बोरैबाबा थांगोन आं आमथेखायावहाय दसे दहायनो लिंहरदोंमोन आंखौ खारन बै जिथुनाखि आं मैया भिडिअ बानायहैदोंमोन ना माबाया बेंगालरावहाय बै उगुरिनि सासे माबा राभा सेंग्राजों थांदोंना दोनफालायलांदों थांदों औ आमथिखानिया ओमफ्राय दा बिसोरथ' हजोंहाय माबा CWCजों हमजानानै दंहैयोना ओमफ्राय दा बेखौ लायनायनि माबा जानानै दं दासिमाव बेखौ आं रायज्लायहैदोंमोन नालाय न'खरनि गारजेनजों मैया ओमफ्राय
दा बिसोरो माबा खालामनानै दं आरो आसा खालामनानै दङ बे CWCआ जों लायगोन ना माबा होनदोंना माबानो ओमफ्राय मैया आं भिडिअ बानायबाय ओमफ्राय दा बै राभानि न'खरनि गारजेना दहाय लोगो हमहैदोंमोन आंखौ लिंहरदोंमोन रायज्लायनो फै होननानै ओमफ्राय नोंसोर रायज्लायदो दे ओमफ्राय दा मा डिसिसन जायो आङो बै राभानिफ्राय गारजेननिफ्राय आं लागोन होननानै बुंहरदों आङो दा गावसोर मा रायज्लायनानै दंथाय फैसाल' नांगौलै बिसोरनो लायना होफैनायाव थिग बिसोरबो ओमफ्राय दैमारि ब्लक मानो दानफिनखो दैमारि ब्लक हाय आदा होनदों नै हेल' ब्रादार ओरैनो जास्ट दङ आङो दखानाव आरो ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर मारै दंलायो दा मा रायज्लायनानै दङथाय दा सोंहरफिननोसै आङो डिसिसनखौहाय जोंनि मानसिफ्रा बिदिनोलै गोदाव सोराव थांलाबायनानै फरायफुनाय मानसि गोदाव सोराव जालाबायहैयो बिदिसि जायगायाव नोंनि आइ दं ना आफा दं बेयावलाय मथा मथि मा दोरखारनि थांनांगौ दे थांनोथ' नाङा न'खराव दोहोनि गोरिबालाय थाखायो बयहाबो प्रब्लेमा जोबखाया दोहोनिफोरनिबो दे टेनसन गैया बे नङारा बिसोरनिबो टेनसना थाखायो जों गोरिबफोरनिफ्रायसो बांसिन थाबावो बिसिनावबो बिसोरनि साननाया गिदिर ना एसे टेनसना बांसिनसो धनिफोरनाव दा बेखायनो जोङो थांलाबायनाङा आरो बिदिसिफ्राव थांनानै नैफोरबायदि गोदाव सोराव जालाबायनानै थाहैयोना बिराद दुखुनांथाव जायो जोमाव अफिसियेल बहा दं आदा है खैला मैलायाव नै बाजाराव ओरैनो जास्ट दसे दं आरो लाइभआव फैदों ओरैनो जेबो इम्परटेन्ट गैया थेवबो आरो ना ओरैनो माबासो थानोसै 15 मिनिटसो थानोसै आरो ना ओमफ्राय दा बेलेग खामानियाव थांनांगौ दं फिसानो जों अफिसियेल आंनि भिडिअखौ नायदोंना नायाखै आदा नायोरा नों आपल'ड खालामबा नायोना ओमफ्राय आं कमेन्ट खालामलायबाय थाया आरोना भिडिअखौ आं नायो बांसिन आं कमेन्टखौ बोरैबाबा खालामबाय थालाया आरोना ओमफ्राय नायना हरो आङो नटिफिकेसन फैबाथाय नायो आरो टाइम जाब्लासो दै नोंसिनि मोखाङावलाय मा मिसाखौ बुङो जेब्ला आं टाइमा फ्रि जाबाय अब्ला नायो आरो आंना आंनाबो बेस्थ' थायो नालाय माखासे खामानिफ्राव दा फ्राइनहिनथ' मिथिखागौ आंखौ माखासे लोगोफ्राबो मिथिखागौ नायनानै होयो आरो आं दा बेबायदि आरोखि दादा आंथ' बेखौ लायनांगौ गैयालाबो फैसा थांनांगौब्लाथ' गैयालाबो थांदो जाहैदो होजोंबो अफिसनि खामानि माखासे माबा थाहैबाय सानसेजों नङा साननैजों नङा एसेब्लाबोथ' हथादलाय मय मोनबोनो नेहैनांगौ गोनां जायो आरोखि बैसिनियावबोथ' होबावनांगोनदां हजोंनि माबाफोरनो एसे खरसा मा हजोंहाय जे बिसोरो बेंगलर वेलफेयार एस'सियेसनाव मिथियो दा जेनेबा बिदिनो आरो जेनेबा बिसिनि कमिटिफ्राव दोनहैयोब्ला मानसिखौ खस्थ' खालामबाय माबा हेल्प सोरबा बायदि गोनांब्ला बिदिनो अननायजों माबा खालामबोनो हाबाय आरो ओमफ्राय जेनेबा बिसिनाव जायोब्लाथ' खरसा होनाय माबा खालामनांगौ जायो नालाय बिसिनिफ्रायबो एसे दा बिदिनो आरो टाइमा थोखाया ब्रादार बिदिनो ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दसे दानसे थालाबायनोसै लाइभ ओमफ्राय दा बिसिनिफ्राय गावसिनिफ्राय होफैब्लाबो एसे टाइम लाखानोसै गैयाब्लाबो मास मोनसेनि बारा लाखानाय आंनि नुहरनायाव आरो दा बेबायदि आरोखि थांनांगौआनोथ' मानो थांनांगौ दा ओंखायनो जोंनि माखासे मानसिफ्रा फरायफुनाय मानायफ्रानो बिदि गोदाव सोराव थांलाबायना बेबायदि जालाबायो आरो आंथ' बाहनो बिदिसियावहाय मावनो रोंलाबो मेरला थाखालै मेरला गावनो मोनफा मोनफा प्लानिं खालामनानै माबा मोनसेखौ नागिरनांगौ आरोखि नों होजोंहाय नोङो बेंगलर बायदि बा मुम्बाइ गुजरात बायदियावहाय मावहैबाय सोरबा बायदिया थांबाय आं बेखौ जेबो जेनेबा बुंनो थाङा लाइभआव दङ अननानै गाज्रि मोननाङा आरोना माने आंनि मोनदांथियावसो आं बुंदों आरो फरायनाय मानसि जेनेबा माखासे फरायबाय थानाय मानसिफ्रा बेफोराव थांनानै बेखार गावनि लाइफखौ नस्थ' खालामना लाहैनो नाङा आरोखि ना जोङो फरायनाय समावहाय जों फरायनांगौ ओरैबायदि ओमफ्राय हेमेन्थ बसुमतारिया मा होनदों नै आदा
मा होनदों फिसाफोरा साबेसे नोंना सानै ब्रादार दा बेखायनो आं सानो आरोखि जायफ्रा स्टुडेन्टस लाइफ फरायबाय थानाय गोजान थांनानै गावनि लाइफखौ नस्थ' खालामना लाहैनायनि जेबो लाब गैया आरोखि ना फरायनाय समाव फरायनांगौ बेखायनो लिरनाय टाइमाव लिरनांगौ आरो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय गोबांखौ नुनो मोनो दिनैहाय फरायफुबाय थानाय मानसिफ्राबो गोदाव सोराव बिदेशआव थांनानै गावनि लाइफखौ बरबाद खालामहैनाय बेफोरबायदि आरो दा जों बेबायदि मानो जानो दा बेखायनो जोङो गावखौनो एसे स्टाडि खालामनाया मोजां आरो माखासे खामानि मावनो थाहैनायफ्राबो गोथौयै माबायोब्ला जाय मोजां मोनहैनायासो मोनहैदोंलै ओमफ्राय बिदि खामानियालाय बेयावबो मोनखायो माथो थास' खामानि मावनो लाजियाब्ला मेरला इनकामनि स'र्स दं आंलाय जाहैया अंखनो जाहैनाय नङा आंलाय नों 15,000 मोनबायलायनो गोदान थांनानै ओमफ्राय नों जाबाय माबाय एखेखा 12-13 बिदिल'सो थाहैखायो आंलाय जानो रोंनाय नङालै माने मावग्राफ्रा मावहैबाय आरो जेनेबा बेबायदि सिखावलांदोब्रा आं टाइम गैला सिङावनो बिदियावनो जेबो खामानि जाया हेमन्त बसुमतारी बिदियावनो जों बर'फ्रा आन्दायो ओंखारगौ माने आं सानो आरो बे स्टुडेन्टस लाइफआव गोदाव सोराव गावनि लाइफखौ गोदाव सोराव जाहैनो नाङा आरो जेनेबा बेबायदि आरो माखासेफोर दङ नेट पेकआसो गैलालायदां नै नेट पेकआखौ सोदेरनांसिगोन दे माबाफोर जुदि मिथिनो लुबैदोंब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय अनलि 15 मिनिटल' थागोनलै आं दसेल' थानोसै दे लोगोफोर ओमफ्राय लाइभखौ दोनथ'नोसै आङो ओरैनो जास्टसो लाइभआव फैखादों नालाय जेबोथ' इम्परटेन्ट नंखाया दा बिनि थाखायनो आरो दाथ' ओंखाम जानायनि टाइम बयबो ओंखाम जादों नङा होमबा मा जानांगौ जाखो स्टुडेन्टसफ्रालाय खालि सिगारेट सोबफुंलाबायजोबनाय दानि माखासे दानि मोनलोगो आं दखान खाथिसिम थांबाय दावगोलै बिदिसो फ्रेव होसोबो आयो ओरैल' नै मानसिफ्रा मा होननांगौलै आयौ माखासे सोबनाय जानाय बिदि सोबनो नाङालै गोरलै समावहाय आरो फिसाफोरनि आमोलाव मा जाहैबावगोनथाय औ जारलाखासै संसारा बोसोरसेनि उनाव आदा थाख्लिना साख्रिया दं ना गैया गैला मा होनदों हेमन्त बसुमतारी आदा थाख्लायना साख्रिया दंना गैला जानोलै ब्रादार आंखौहाय खबर गैया मथा मथि दंना गैयाथाय आं खबर मोनाखै आरो जेनेबा लायोब्लाथ' मिथिगोन खबर लायोब्ला दा बेबायदि आरो मा औ आंनिया गावनो थांफागोन नोंसिना ने गनायसै दा आंना थांसै औ थांदो औ ने गनायसै स्कुला आंनिया गावनो थांखागोन हारसिं माबा गारिजों थाङो लोगोफोर आं लाइभखौ बेयावनो दोनथ'नोसै दे ओरैनो जास्ट दसेल' फैखादोंमोन आं बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै बे लाइभखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय